ओमफ्राय नै देखायजायो आरो सासेखौबो देखायजाया सासेखौबो देखायजाया आरोना ओमफ्राय नाखौनो सनै सनै मोनजागौमोन ओमफ्राय माला आयु नांख' जानायनि जानांगौ बिदिनो नांख'नो जोंना अमा बेदरा बिदिनो नाङा बिदा बिदिनो खानाङा औ जाहागा खानाङा माथो नांगौ ओमफ्राय जोंना अमा बेदरा गुवाहाटीनि अमा बेदरा जानोसै माहायल'खा आरो बिनि सायाव हारासो फैबावदों गोदोरनो दांबावबाय जेनेबा दांनो मोनला आरो बेदरखौ मैगं थाइगंआ नै बेखिनियावनो 500नो बिदिनोलाय बान्दा कबियालाय ओमफ्राय मा 50 थाखा 30 थाखाल'सो हौवा आयु दाखालि 70 थाखा केजि होननायालाय बान्दा कबिखौ मार्केटाव सानैजों दाखालि जोंबा बैयाव 50 थाखा लायबाय मोनथाम सानदों आरो इसां मोनथाम हा गोलैनो आरो दैदो सुस्रना लाना फैबावोसो मैगं बेफारिफोरा बेलाय माथो बुस्थु मुला ना लाय ना मा बेलाय आयु लायाबो माथो फांसेल'सो ओमफ्राय मा गिदिर फिसा होनबाबो बा खोनाखांसलाय फांसेल' होनखाबाय दा फांसेल' खांखानो सोलायनानै आरो बेखौनो बे फिसा मोनसे हरबायब्रा बै फिसा जा बे फांथाम दङ बे फांसेल' नायलाय आयु 10 थाखानो हास्रालालै आङो होमबालाय आं र' न'निफ्राय लाना फानफैना दसे डिउटि गैयाबा फानहैनो हागोन माथो जोंहाबो फाननांसिगोन होनबालाय नायदो नै जोंना बेखिनियावनो 500 आरोना मैगङा बेबारनिफ्राय गाजरा नै गाजरा थायो भला माबा गैयामोन जोसा भला गैयामोन बेनो जोसाथ' सासिनाया जोंहा बेखौनो होनो माथो मोनामाखै माथो फुवासा बेसेबां मोनलाय फुवा 40 ओमफ्राय ओरैनो बेलेगफोरा होनायालै जोसा भलनो मोनामनायखौनो मोनाखै आं बेखौल' मोनबोबाय थाइनैल' थगायलै दखानिफोरा जोसा भला मादि मिथिबाय ओइ गुसुं एसे गुसुं थायोना ओमफ्राय बिदियाव फाख्रा थायोना बिदिसो बर' हिनजावनि लाबोनायखौ नङा नांनायनि थगायोबो बिसोरो नै बेदर रिसिया सिरिबाय माथो मोनजाफेरिया दाउ माबा जलफायखौनो खेरखाखौ बिदि जलफाय लाना फैबावबायलै नै मालाबानि बेबो नायदो रांख्रलायनाय थानायानो खादानानो नङा आयो मालाबानि जलफाय खननासो लाना फै आं जानो लाबोदों जानो लुगैनानै बुंबाय थाना आं बायनो रोंखाया जान्दी ओरैनो जाजानो बाथोनबासो जानो हागौ ओरैनो जानोनो बियो ख्राव ख्रावहै अमा बेदरजों मैथाजों जानोसै ओमफ्राय अमा बेदराबो हिसाबनि सासेयाव Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय जों ओंखाम संगासिनो दङ ओमफ्राय मैथादो अमा बेदरदो संसै गोथावहाय संनानै जालांसै दायो डिउटि दङ 12थायावहाय बिदिबा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंबा नायलांबाय थादो लोगोफोर स्रां गथ'आ बेवजोब्बाय जोंनि खोरखिथिंनि नाजाराया होनदो खोरखिथिंनि बेलकनिबो गैया नालाय बालकनि थानाय मोनबा मोजां जागौमोन ला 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 माने बाहेरायाव थांग्रा गैयालै बे किटचेनाव बाहेरायाव थांग्रा थाबोला मोजां जायो बेयो गैयाना जोंनिया जि गोबावनि उनावसो दिनै अमा बेदरजों मैथा मोनजालायसिगोन थांबा गोबावनि उनाव अमा बेदर जाथावथाव नुदोंना लोगोफोर मैथा होनसै बारो
मेथाइआ दंबावो आरोना बेसेबा गोबावनि उनाव माने न'आवलाय मोनजायोमोन ओमफ्राय बेयाव फैनानै मोनजाफैयाखैमोन आरोना ओंखायनो दिनै जानाय बायदि मोनसिगोन आरोना गोखैसो जागोन ना मागोनथाय मैथायाबो बुरजा मोनजाबाय मैथा पिकआप जादों आरो बेदरा खम ना एसे गोदौथोंसै नै ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय लोगोफोर गोजा नुदों आरोना भिडिअ ओमफ्राय गोजा नङा Dear followers and subscribers गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामना खोन्थाहर सोर सोरनि फेभरेट बेबो कमेन्ट खालामना खोन्थाहर दानिया दुगैना लानोसै आरो जानोसै मोनखांबाय जानोसै आरोना दानिया ओइथिं आरो गाजर साटनि खालामगासिनो दङ मानसिखौ देखायथ'ला आङो एसे उसुबिदा होनहरो देखायनो ओमफ्राय नै देखायजायो आरो सासेखौबो देखायजाया आरोना ओमफ्राय आंहा थांनायनि टाइमा जाबोहांबायना आधा घन्टाल'सै ओंखाय जानोसै नामा होनबाय थांसै र' दाथ' ससे देखायबावगोन आं नायलांबाय दा फैबाय ओंखारखांबाय थांसै सान्दुंबो गोसाथार लामायाव मोख्रा थायो आरोना मालाबा मालाबा ओमफ्राय मैयाबो मोख्रा दंमोन गिनानै जायाखै आं मोख्रानि थाखायनो लेट जादों आं मैयायो ओमफ्राय स' बिदिबा लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै आंना नै एन्ड्रइड मोनबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो फल' खालामदो साबस्क्राइब खालामदो बाय बाय